जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि गाज्रि बुंदों, फाननानै जाबाय, आदानिनिफ्राय 1000 करर जाबाय, माबा जाबाय। नुदों नामा 1000 करर माबा? आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया। मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा? गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय। दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों? जोंखौल' गाज्रि मोननानै, जोंखौल' राजनितिक खैसाराव खोख्लैनो साननानै जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया। सानस्लाब हायियाव मानसिफ्रा गोबां बाथ्राखौ अप'ज खालामो आरो बिनि थाखाय जोंहा मालाबा खहाबो जायो। दा जोंनि आन्दलनाव जों बेबायदि गोबां नुबोदों। सोरबा माने आं आखाइ दानस'ना लागोन, उमुख जायोबा आसि दानस'ना लागोन, सोरबा माबा माबि बिनिख्रुइबो बांसिन बांसिन बुंनायबो नुबोदों। नाथाय नोंबो सासे बर' फिसा, नों हास्थायोना हास्थाया? जोङो दिनै हास्थायदोंमोन जे संकसनिफ्राय सदिया जानांगौ। संकसनिफ्राय सदिया जों मावनो हायाखिसै। गहपुरसिम जोङो गामिया हाबजेनबाय। नों बेखौ बरायनांगौ। बै समाव आंखौ गाज्रि मोननानै बा सोरबा गबिन्द बसुमतारीखौ गाज्रि मोननानै नों जुदि गासै बर' आन्दलननि स्पिरिटखौनो जुदि नों अप'ज खालामोबा, थेसिसखौनो जुदि नोङो क्रिटिसाइज खालामोबा, बेथ' मोजां बाथ्रा नङा। गहपुरसिम बर' गामि सोनायनि थांखिया बा संकसनिफ्राय सदियासिम गामि सोनांगौनि थांखियाथ' आंनि जोनोम होनाय नङा। आं बिनि सापर्टारसो, आं बिनि मावथिसो। दा बेखौनो बिथांमोना सासे सासेजों सुथुर लानानै गोबां नाङै नाङै खोथा बुङो। ससियेल मिडियायाव दाबो नुगोन नोंथांमोना जोंखौ बेसेबां क्रिटिसाइज खालामो, नङै नङै बाथ्रा, जेखौ जों नङा बेखौबो क्रिटिसाइज खालामो। दा बेजोंथ' जेबो लाब जानाय नङा। दिनै पाग्लि जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि गाज्रि बुंदों, फाननानै जाबाय, आदानिनिफ्राय 1000 करर जाबाय, माबा जाबाय। नुदों नामा 1000 करर मालाबा? आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा? मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा? फैसाजोंथ' गोजोननाय जिउ नङा जोंनि जिउआ। जों हारिनि थाखायनो जुजिबोदों। गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय। दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै? हारिनि खामानिफ्रा जायाबा राजखान्थिखौ गारनो एक सेकेन्डबो नाङा। बेयाव रावबो तामसा खालामनानै प्रभक खालामनानै लाब गैया। आरो बिथांमोना 84 फेमिलि, बिथांमोना खननै खनथाम गामिनि मानसिफोरजों आं गावनो सावरायदों। बयबो फैयाखै, माखासे मानसिफ्रा फैनानै सावरायदों आरो खेबब्रै सावरायनानै खेबब्रै मेपखौ सोलायनाय जादों। गामिनि एक खथाबो हा लायाखै जों, 150 बिगा हाखौ दानखाबावना दोननाय जादों। दा बेबायदि गिदिर इन्डास्ट्रि, दिनै जोंनि मानसिफ्रा थांनानै केरेलायाव बहाबा बहाबा गवाफ्राव दारवान जाहैदों, सुखिदार जाहैदों, माबा जाहैदों, न' बां गारनानै। दा बे मानसिफ्रा जुदि 10,000 मानसिया जुदि जोंनि जायगायावनो इमप्लयमेन्ट मोनोबा बे मा गाज्रि जागोन? बेथ' फैबाय थानाय समाव जेरै एनटिपिसिखौ जेरै नुदों, बिआरपिएलखौ जेरै नुदों, दा बेबायदिनो ग्रोम ग्रोम मोनसे इन्डास्ट्रि जागोन। हायाथ' दङ जोंनियाव, गोबां हा दङ। आरो बे दिनै बे गोबां हाखौथ' जों होजोबनो नागिराखै। आरो बेखौ मोनसे कन्डिसनाव जोंनि हाखौ बियो फाननाबो जानो हाया, जेबो खालामनो हाया। खिन्थु एखे हाखौनो रामदेबनो होदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा, हाजार बिगा हा होदोंमोन, 4000 बिगानि खाथियाव कुमारिकाटा आरो चिराङाव। दा बे हायाव बे मा मोन्दोंमोन? दा मोसौ गलि मोननैसो बानायना दोनदों, बेनिफ्रायथ' जेबो गैया। दा बेसेबा गिदिर इन्डास्ट्रि, बेखौ बिथांमोना थुनज्लायनानै दिनै उल्थां खालामदों, उल्थां फाल्थां खालामगासिनो दङ। जेराव जेबो मोना, जोंनि बर' फिसाफ्रानो मावनानै मोनजागौमोन। खिन्थु बेवहाय रामदेबनो हा होना दोनदों, मोसौ गलि बानायना दोनदों, बेखौबा नुवाखै रावबो। दा बेखौ लांगोन, जायाबाथ' गुबुनाव लांगोन। आरो बेखौथ' नेबाय थानो हाया, मानोना बिथांमोना गोबां थांखि दङ, पावारनि क्राइसिस दङ, पावार नांगौ। दा मोना मोना फुङाव गोबां 4 घन्टा 5 घन्टा इलेक्ट्रिक दानो। दा पावारखौ बबेनिफ्राय होनो? नंखायनो पावार जेनेरेसनखौथ' नांगोन बहाबा नङा बहाबा। दा नंखायनो दिनै बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों। जोंखौल' गाज्रि मोननानै, जोंखौल' राजनितिक खैसाराव खोख्लैनो साननानै जुदि एसेबां गिदिर प्रजेक्टखौ जुदि बेबायदि रिटार्न खालामोबा बेनिख्रुइ दुखुनांथाव जेबो गैया।